guys, आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोदों माने आङो दाउजेंआव थांनो नागिरदों आरो आङो जा एक्साइटेड ओमफ्रायो आं माहा थांगोन नोंथांमोननो देखायगोन नाथाय आं दायो बेखौ बुंथ'आ मानो होनबा बियो सरप्राइजसो दा थांनानै देखायगोन आङो सोरहानाव थांनो नागिरदों दा आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था भिडिअआ जा इन्ट्रेस्ट जागोन चलो आङो सफैबाय न'आव नाथाय बियो सोरहानि न' मिथिगौ बियो दादारि पनलाहानि न' ओमफ्रायो नेक्स्टआव आङो सोरहानि न'आव थांगोन नोंथांमोना नायलांबाय था नै दायो जोंनो जाग्रा मुवाफोर होदों अनासि गाइखेर साहा बुन्दिया गोथाव जाखानाय गासैबो नाय आं जोबोद गोथाव मोननाय आरो साहाबो आं लोंबाय थादों नोंथांमोना सिटिं रुमखौबो नायनो हागोन आं लासैहै देखायगोन ओमफ्रायो रुमानो 10टा रुम जा माहाजोनखा दादारि पनलाहा नै सिटिं रुमखौ नायदो रुमफोरा बेबायदि आरो आं सिटिं रुमखौ जोबोद मोजां मोनदों गासिबो जोबोद मोजां नै नोंथांमोना नाय जोबोद मोजां न' नाय जोङो दायो आदै एल'ग्रा लाहानि न'आव सफैबाय ओमफ्राय बिनि फिसाजोखौबो आं नोंथांमोना देखायगोन आदै एल'ग्रानि फिसाजो बियो जा किउटखा नायनो जोबोद समायनाखा नायलाय साइकेल सालायनानै माहा थांनो नागिरदोंथाय आगैया जा किउटखा नायलाय नैबे सासे आगैयाबो जोबोद मोजां वाव मायसे किउट आगै बिलाय आंनोसो बेबायदि आगै नांगौमोन ओमफ्राय बे आगैया आंजों फट' खेबबाय थादोंमोन आरो नायलाय आगैया आंखौ नायबाय थादों आरो आंनि केमेरायाव बाहायदों जोङो दायो दाउजेंआव थांगासिनो दङ दाउजेंनि जायगाया बेबायदि आरो जोबोद मोजां दा सहैबाला आङो नोंथांमोननो मोजाङै देखायगोन दै दाउजें जायगाया बोरै दायो जोङो लामा थांगासिनो दङ जों मोनहैसिगोन हनै हाजोखौ नाय नोंथांमोना जोबोद मोजां हाजोआबो नायबाबो नायख'नो हाया दैमा दैसा हाजो हाला जोबोद समायनाखा नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ जोबजासिम वाव मासे समायना जायगालै दाउजेंआलाय आं दाउजेंआव खननै बारहायफेरबाय आरो जोबोद मोजां दाउजेंआ नायलाय जों दायो लामा थांगासिनो दङ जों दायो सहैसिगोन जोङो बारा गोबाव गैला नोंथांमोना नेनानै थाबाय था दै र' नेनानै थाबाय था नोंथांमोना
Purian Jwngma जाफैदों बेयाव गोबां मानसिफोरा पिकनिक जाफैदों मानो होनोब्ला दैयाबो जोबोद स्राय नालाय बिनि थाखायनो न'खरजों ज'है पिकनिक जाफायो आरो नै जोंबो ओरैनो Maina. Nanu ali. Mabasu. Nanu ali. Dongbang थानायसो. लोगोफोरजों दायो दै गेलेनो नागिरदों Floriaलाय मा खालामदों? ना हमदों? हा? ए. नोंबो ना हमदों? हा? ए. दै गेलेनो मोजां मोनदों आरो नोंसोरो? Floriaलाय मा मोनमारबाय नामालै Floriaलाय? हा? हा? मोनमारबाय? बिराद थान्दा दैया ना फ्ल'रि आहा फ्ल'रिना बोरै मोनदों बेयावलाय गेलेनानैलाय? मोजां मोनदों? आंथ' नोंखौ ना हमनाय बायदिसो मोनदों। हा? खारनाङा दै दैयाव अन्थायाव गालिनगोन नङाबा नोङो। नोंलाय मानोथो बेखौलाय मानो होना दोनखो नोंलाय अन्थाइखौ? सोरथो होनाय? गथ'फोराथ' जोबोद दै गेलेनो मोजां मोनोना बेनि थाखायनो जोंबो जोबोद दैजों इन्जय खालामबाय गेलेबाय। जुथा गानाखै? सेन्देल गानाखै? जों दै गादों। मोजां दै बथल गोबाय थायो। दै फ्ल'रि हा? माहा? माहा? नायहान हमबाय। आदै जंमानि आदै हिन्जाव बियो नै जोबोद मोजां आदै हिन्जावा नै फ्ल'रिया गावगायनि मामाजों थाबायलांबाय थादों आखाइ हमनानै जा किउट नुयोना बिमा फिसा जोबोद मोजां नुखादों मिलायथारदों बिमा फिसा बिसोरना नै आदै जंमानि आदै हिन्जावा जोबोद मोजांखा नै आदैया आदैखौ नायदो बिराद गुदुं नोंबो नुजादों? आं नुजा मिस्ट्रि मेन apa nunggu? Ini kuno. Itu rong nomor apa ya? Pulau apa ya? Kau tahu bidan ya? Ini juga jangan nanggu. Saya kau tahu. नै आदैयाबो जा जाखाबाय आरो जोंनोबो जा उदै बुंजासे जाहोखाबाय आदैहा खानाय सिननायनि फैसा दोङो ना न' आदै ओमफ्रायो थेंक इउ स' माच आंखौ उदै बुंजासे जाहोनायनि थाखाय गोथाव नंगौना नङा बुंदो जानो गोथाव गोथावना मा गाज्रि गोथाव आं दै लोंनायखायबो लाबाय आरो बिबो मा जाखोब्रा बिबो नारे salah gila nang dia ni
이래 가오간 라지 쳤는구나 쳐. 뭐 하는? Angni anh ơi 무상 치. ăn cái này 뭐 하는 비야? vì Angni anh ơi 안 해. 뭐 하니? Awani share phang ni 캔팡. 누구나 노래? nunggu 아르빌라이. dia Alogra ni hijau 나래 아르비야 그냥. dia aneh ini lega 예, 있는 거. 아르비야? 나 캔팡. 나 골하이베 타일, 골타이베 타일. 골하이베. 여기다. 라지라요, 라지라요. 아, 그치 라지네, 라지 상아. 마 그치 라지네 라. 포토라 코마베 가자는 거 완전 맛 나대. 아르가 봐 안고 사대 카메라 나대. dia anh ơi anh mà lên 그게 안 해. anh ơi 누구나 노래? Anggi ini video kedua untuk Homestay. Next video lagi mungkin. Tapi kalian bye bye. I love you all.